खुलुमबाय। दिनैहाय माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान 2022 मायथाइनि फेब्रुवारि मासनि 27 अक्ट'। दा बे गोदान बोसोर बेखौ लोब्बा लानानै जोङो बिसमुरिनि गेजेरावहाय थानाय सिखोना जाहार बिजाब बाथौ गौथुमनि थानसालियाव जोङो 21 जानुवारिनिफ्राय 28 अक्ट'सिम जोङो मोनसे सेमिनार हिसाबै बे हाबाफारिखौ लाबोदोंमोन। दा हाबाफारिखौ जोबनानै दिनैहाय गोथार बाथौ सानजों लोगोसे जोंहा बेवहाय गोदोनिफ्रायनो दुलाराय बाथौ गौथुम दाजेननायनि सिगांनिफ्रायनो जोङो बे जायगायाव मोनसे खेराइनाय हाबाफारि दङ। बेखायनो जोङो बेवहाय खेराइनाय हाबाफारिखौ जोङो होबाय थानाय जायो। दा आसा खालामदों जोङो दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ दुलाराय बुहुमाव जोङो सिक्रिटि मोननाय हिसाबै गासैबो जोंनि दालाय दासा गासै जोंनि बाथौनि सिबियारि मोनफ्रोमबो दालाय आफादनि सिबियारि बिथांमोनखौ आङो बे मोननाय खस्थ' खालामनानै मोननाय बाथौ सानखौ जोङो सिबिनांगौ आरो सिबिनायनि गेजेरजों जोङो जोंनि बर' जाथिनि धोरोमखौ गेवलांसार खालामनांगौ होननानै आङो साफ्रोमबो बाथौ सिबियारि नोंथांमोनखौ खावलायनाय जादों। गोजोन्थों। खुलुमबाय। बयनिसिमबो मान आरो सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोंनि सिखोना जाहार आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि मोनसे जोंनि बर' हारिनि बाथौ धोरोमारि मोनसे गोथार सान माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि सिखोना जाहार आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमा फुंगा 34थि बोसोरसालि जथुम्मा लोगोसे खेराइ फोरबो बेखौ जों खुंफुंनो आखायाव लानाय जादों। दा दिनै गिबि फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोङो फिरफिला आवरायहोबाय। बेजों लोगोसे गोथैसि दाहा बावबाय। बे हाबाफारिखौ जों खुंफुंबाय। दा बिनि उनाव जोंहा बाथौ आर'ज दङ आरो बाथौ आर'ज खालायखांनायनि उनाव जोङो डेलिगेट थान्दै मेलखौ जों जुथुमगोन। दा बेनिखायनो आं आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि सिखोना जाहार आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमनि गासै बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजा आइ आफा बयखौबो जोंनि बाथौ धोरोमखौ गोरबोआव फोथायनानै मान होनानै दिनैनि बे हाबाफारियाव जाहाथे जागायनायनिफ्राय जोबजासिम गाहामै गाहाम बाहागो लानाय जाफुंसार होयो आं बेखौ गुरैयै बयनिसिमबो खावलायबाय। जोंहा डेलिगेट जोबनाय लोगो लोगोनो गेवलां मेल दङ 1 रिंगायाव। दा बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि थिखानाय दङ। जोंहा बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथारि गेदेमा बिथाङा गाहाय आलासि आरो लोगोसे गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा बारग' आसामनि मन्त्रि प्रमिला रानि ब्रह्म मेदामा जोंनि गेवलां मेलखौ बेखेवना होफैगोन आरो लोगोसे बुंथिगिरि आलासि हिसाबै जोंहा दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि टिकेन्द्र नार्जारि मनग्रेब बिथाङा बुंथिगिरि आलासि बिथाङाबो फैगोन। दा लोगोसे जोंनि गासै माहारियारि आफाद जेरै जोंहा एबसु दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारि, थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, ट्राइबेल संघनि आफादगिरि नेहाथारि, बर' समाजनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो माननि आलासि हिसाबै जोङो हाबाफारियाव हांख्रायदों आरो बिथांमोना नुजाफैगोन। बेनिखायनो दिनैनि बे गोथार सान गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि बे खुंनो लानाय 34थि जुथुम्मा आरो खेराइ फुजा फोरबोआ जोबोद मेहेरगोनाङै खुंफुंजागोन आरो बे खुंफुं जानायाव आङो बयखौबो धोरोमारिफोरखौ जोंनि गामियारिनि दैथायहरजानाय गोथार थान्दै बिथांमोनखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम धोरोमखौ मान होनानै आब्रुथि आरो आदर्शखौ लाखिनानै जाफुंसार होनो थाखाय आङो बयखौबो बुंलायै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।